खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। भारत आरो चीन सीमायाव पेट्रलिं खालामखांनायनि उनाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानायाव 3 रौनियाफोरनि जिउ खहा आरो 4 रौनियाफोरा गोब्राब जोखोम जायो। सुलुंनि बादिब्ला भारत आरो चीन सीमायाव पेट्रलिं खालामखांनायनि उनाव तिनसुकिया फारसे फैबाय थानाय समाव ड्राइभारा गारिखौ सामलायनो हायैयाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव इनफेन्ट्री रेजिमेन्ट 19 ग्रेनाडियार्सनि 3 रौनियाफोरा दुखुनांथावै जिउ गोमायो। जिउ खहा जानाय 3 रौनियाफोरनि मुङा जादों हावलदार नकेत सिंह, नेक मुकेश कुमार आरो आशीष कुमार होननानै मिथिनो मोन्दों। गोब्राब जोखोम जानाय रौनियाफोरखौ साबसिन फाहामथायनि थाखाय जरहाटनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। नैथि खौराङाव दङ गुजरातआव थाद'नाय गैयै रोजा अखा हानायनि जाहोनाव दैबाना लोमसावदों। रोजा अखा हानायनि जाहोनाव दैबाना लोमसावनायाव गुजरातआव 15 सुबुंफोरनि जिउ खहा जायो, जेराव 11,000निबो बांसिन सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना 28 आरो 29 आगस्तआव गुजरातनि थाखाय रेड एलार्ट फोसावदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गुजरातनि बांसिन बान्दोफोरा रोजा अखा हानायनि जाहोनाव उसिफावदों, जाहोनाव गुजरातनि 27 जिल्लाफोराव रेड एलार्ट फोसावदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना सुलुंनि बादिब्ला सिगांनिफ्रायनो 48 घन्टा अखा हानाया गुजरातनि गोबां जिल्लाफोराव दैबाना बायदि थासारि सोमजिहोदोंमोन आरो गुजरातआव गोबां खहाबो खालामदों, जेरै बाइक स्कुटिफोरा दै सिङाव गोदोलांदों आरो सुबुंफोरनि जिउ खुंनायाबो जेंना गोनां जादों। मख'नो गोनांदि गुजरात बड'जरानि बिश्वामित्र दैमायाव अजवा सरोबरनिफ्राय दै हगारो, जायनि जाहोनाव बिश्वामित्र दैमानि दैया बांसिननानै 8 फुट गोजौआव बोहैनायनि जाहोनाव सुबुंफोर थाग्रा जायगाफोरा दैजों बुंफबदों। खुंथाय आरो एनडीआरएफनि हान्जाया गाहाय ओनसोलफोराव थाग्रा सुबुंफोरखौ रैखा खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ आसामाव मोनसे गोदान आयेन, जाय सुबुंफोरा हाबा खालामगोन हाबानि 6 दान सिगांनो नटिस होग्रोनांगोन होनना चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों। बे गोदान आयेनखौ फैगौ 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय आसामाव थिसननाय जागोन होननानै आसाम आयेन आफादाव बुंथिदों चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। ब्रैथि खौराङाव दङ चिराङाव फिन हाबा जाखानाय हिन्जाव खारनाय जाथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैसुंगुरि गामिनि बिसन बसुमतारीनि आंगो बिसि सनिमा बसुमतारीया 10 दाननि गथ'खौ लानानै न'निफ्राय गुबुन हौवाजों 1 सप्तानि सिगां खारनानै दङ। फन रेकर्डनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला हालां बाजारनि बिरदाव बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लानानै खारनायनि सन्देह खालामदों। बेनिखायनो सोरबाफोर बिसोरखौ नुसनबायोब्ला 6001675203 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। बाथि खौराङाव दङ आइजोफोराबो आइजोनि खामानिनि अनगायैबो हौवाफोरनि खामानिखौबो मावनानै दिन्थिनोबो हाबोदों। सुबनखाथा बिसगाव गामिनि बिनिता बर' बसनेटआ अंगनाबादियाव फोरोंगिरिनि खामानि मावनायजों लोगोसे डाम्पार गारि सालायनानै नखर खुंबोगासिनो दङ। द'थि खौराङाव दङ बङाइगावनि 3 नं जामदाहादाव थांनाय हराव 3 नं जारागुरिनि मिजानुर रहमान मुंनि सासे सिखावखौ हमनो हादों। सिखावफोरनि मोनसे हानजाया थानसालिनि मुवा बेसादफोर, मोसौ, दैनि मटरजों लोगोसे बायदि बायदि बेसादफोर खावनायफ्राव लोब्बा दंमोन। बे बाथ्राखौ सिखावा गावनो फोरमायथिना लादों। मिजानुर रहमाना सुबुंफोरनि सिगाङाव सासे आबादारिनि मोसौ खावनानै फानदोंमोन होननाबो फोरमायथिना लादों आरो सिखावफोरखौ ड्राग्स फालांगिजोंबो लोब्बा दं होनना मिथिनो मोनबावदों। पुलिसा जाथाय जानाय जायगायाव थांनानै हमजानाय सिखाव मिजानुर रहमानखौ गावसिनि आवथायाव लानानै थानासिम लानानै थाङो। स्निथि खौराङाव दङ बड'लेण्ड आलासि जिरायसालि नब्लाङाव मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मावफुं आफाद दानाय जायो। गोदान आफादगिरि महरै डेभिड बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै गौरी ब्रह्मखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियाव मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय लेङाइ आफादगिरि मैखोम बसुमतारी, गाहाय नेहाथारि राकेश रामसियारि बिथांमोनाबो बाहागो लादों। 8थि खौराङाव दङ सरकाराव थानानैबो बिटिआर सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि थाखाय इएम रेवरेवा नार्जिहारिखौ इएम बिबाननिफ्राय बोखारबाय। 9थि खौराङाव दङ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बेरेखा दोलोनिफ्राय केस थिसनबाय। बेरेखा दोलोआ दिसपुर थानायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव केस थिसनदों। 10थि खौराङाव दङ गसाइगावआव मोब्लिब बेसेन बांनाय आरो स्मार्ट मिटारनि हेंथायै कंग्रेसनि गोख्रों खुद्रिसारनाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गसाइगाव मोब्लिब मावख'नि मोखाङाव मैया गसाइगाव जिल्ला कंग्रेस दोलोनि बानजायनायाव जुमदुवार, सराइबिल, कुसुगाव, गुमा आरो श्रीरामपुराव गासै 4 ब्लकनि कंग्रेस दोलोनि गोबां मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा मैया फुंनि 11 रिंगानिफ्राय लानानै सानजौफुनि 12 रिंगासिम 1 घन्टा आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै
होस्रिखाव मोब्लिबनि बेसेन बारायनायखौ खमायनांगौनि थाखाय आरो स्मार्ट मिटार लगायनानै गोबां साधारन सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनानै लांनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय आसाम सरकार हाय हाय, आसाम सरकार गो बेक बायदि बायदि स्लगानजों गसाइगाव मोब्लिब मावख'नि मोखाङाव गोख्रोङै सोमावसारदों। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि प्रेम हासदाया स्मार्ट मिटारफोरखौ गोख्रों बेरेखा खालामनानै आसाम सरकारखौ स्मार्ट मिटार बाहायनायखौ दोनथ'नो आरो गोजाम मिटारफोरखौ थिसनफिननो खावलायदों आरो गावसोरनि दाबिफोरखौ मावफुङाब्ला सोमावसारनायखौ बांहोगोन होननाबो हुमखि होबावदों। क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि प्रेम हासदाया 17थि खौराङाव दङ। टेट फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि सायाव केलेंकारि सोमजिनायनि अजदजों बनसुनि बानजायनायाव मैया क'क्राझाराव थानाय डाइरेक्टर अफ इडुकेसननि मावख'गिरि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। बे हाबाफारियाव बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा गोख्रों रावजों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। 12थि खौराङाव दङ। क'क्राझार बिगियान फरायसालिमानि 2024 आरो 25 बोसोरनि इउनियन बडि इलेक्सनाव एबसुजों मदद होजानाय हान्जाया रावबो बेरेखा हान्जा गैयालासेनो गासै मोन 13 मासिफोराव देरहासार जानो हादों। क'क्राझार बिगियान फरायसालिमा इउनियन बडिनि गोदानै सायख'जानाय गाहाय नेहाथारि ब्लनिक नार्जारी आरो लोगो गाहाय नेहाथारि समायना नार्जारीया रावबो बेरेखा दोलो एबा बेरेखा बिजाथि गैयालासेनो देरहासार खालामनायनि थाखाय क'क्राझार बिगियान फरायसालिमानि फरायसा लोगोफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरखौ साबायखर बावदों। 13थि खौराङाव दङ। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि गेलेनाय बिथिङाव लाइमोनफोरखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे बाखनायथाव खामानि बिटिआरनि गासैबो बियाबनि सिङाव थानाय क्लाबफोरनो फुटबल गेलेनायाव नांगौ जानाय जार्सि, इजार, बल आरो नेट बायदि मुवाफोरखौ राननायनि थांखि लानाय बायदियैनो मैया जुमदुवार बियाबनि सिङाव थानाय क्लाबफोरनो राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव बारग' एमएलए हेमेन्द्र नाथ ब्रह्म, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, लाइमोन गांखंनि आफादगिरि राजिब नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आरो जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। 14थि खौराङाव दङ। दिखियाजुलियाव खारबाय थानाय बास गारियाव सासे लाइमोन हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय सासे सुबुंखौ हमदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय तेजपुर फारसे थांबाय थानाय बास गारियाव दावबायारि महरै फैनाय मइनुद्दिन आली 19 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। हिन्जावसाया बासजों नारायणपुरनिफ्राय तेजपुर फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो सासे मोजां सुबुङा गासैबो गाज्रि आखुखौ नुनानै हमनो हायो आरो जाथाया ओनसोलाव दावराव दावसि सोमजिहोदों। 15थि खौराङाव दङ। 100 रांजोंनो आल्ट्रा बास, फर्चुनार, थार, ट्रेक्टर आरो गोबां दामि दामि गारिफोरनि लटारि गेलेमुखौ उदालगुरियाव बेखेवना होदों। सिजौ फाउन्डेसननि हेफाजाबजों सेरेगा फाउन्डेसननि नाजानायाव सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुल आरो फरायसालि लुनायाव हेफाजाब होगोन। आलारि एकाडेमिया कुपन गेमखौ मैया उदालगुरिनि बिष्णु राभा कृष्टि संघ उदालगुरि टाउनाव बेखेवबाय। खौरां बिबुंथिनि गेजेरजों मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिया मा बुंखो भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। मोनसे लाकी ड्र लटारि खेलानि मोनसे इनग्रेशन दिनै प्रग्राम दङमोन। सेरेगा फाउन्डेसन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेसन, बे मोननै फाउन्डेसना लोगो नांजाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे लटारि खेलाल' नङा, बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाख्नायथाव। बिनि थांखिया आं फारि फारि मोनसे मोनसे बुंलांनो सानदों। गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेसननि आन्दाराव मोनसे स्कुल दङ गंसे, जि सिनियर सेकेन्डारि स्कुल, आरो सिजौ फाउन्डेसननि आन्दारावबो गंसे फरायसालि दङ आलारि एकाडेमि होननाय। बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेसन होगासिनो, बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेसन होगासिनो। बे खेलानि जिखिनि फैसाया लाभा फैगोन, बे लाभजों बिथांमोननि एडुकेसनाव थांगोन, एडुकेसननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन। आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स